दोस्त तुम वही बनो जो तुम तुम्हारी बच्चे को बनवाना चाहता है तुम वही करो जो तुम तुम्हारे बच्चे को करवाना चाहता है Does it make sense to you? Right? Yes. Let's go dive into it, right? जों गोथौयै नोंथांनो आङो खोन्थानि नोंथाङा खोनासं मोनथिनो थाखाय हागोन ना खोथाया जाहैबाय गथ'फोरा बै समाव ना बिसोरनि 14-15-16 बोसोरसिमाव गथ'फोरनाव मोनसे मटिभेटेड फैयो मटिभेसन जाखाङो बिसोरनाव सोरबा सासे मानसिखौ नायनानै आङो फल' खालामनि ना बै मानसि बायदि आङो जानि बे मोजाङानो जा गाज्रियानो जा नो मेटार बिसोरनि थाखाय नाथाय गथ'आ बै टाइमाव फल' खालामनो बिराद हांखुर जायो जुदि नोंथाङा बै टाइमाव राइट नोंथाङा खामानि मावनानै गथ'नो देखायनो हायोब्ला लामाखौ देखायनो हायोब्ला जुदि बै खामानिजों नोंथाङा गथ'खौ रोदा सुहोनो हायोब्ला नोंथांनि गथ'आ बिराद मोजां जागोन राइट बिराद मोजां जागोन आरो बिनि रोदाया जेसेबां गोरा जालाङो बियो एसेबांनो स्ट्रं आरो गोख्रों जागोन बियो आरो लोरसो जानाय नङा बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ बुंदों नोंथांमोननि गथ'खौ जाजानो लुगैयो नोंथाङा बेखौ दिनै जा नोंथाङा गथ'खौ जा मावजानो लुगैयो दिनै नोंथाङा बेखौ माव अब्लासो ना गथ'आ नोंथांनिफ्राय सोलोंनो थाखाय हागोन नोंथांखौ फल' खालामगोन नंगौना नङा बेनिखायनो साफ्रोमबो गेदेर देरसिन आरो बिमा बिफा नोंथाङा बेखौनो माव बेखौनो जा नोंथाङा नोंथांनि गथ'फोरखौ जाजानो लुगैदों आरो बानायजानो लुगैदों लोगोफोर गथ'फोरखौ बुजिनांगोन गथ'नि समा मा सम गथ'आ बबे समाव मा खालामनो लुगैयो जोङो बेखौहाय मोनथिनांगोन लोगोफोर अब्लासो गथ'आ थागोर जागोन गोख्रों जागोन बिनि फिउचारा लोरसोर जायै सोमावनो हायै बायदि बियो जागोन बेनिखायनो साफ्रोमखौबो आं खावलायो नोंथांमोना सासे मोजां आब्रुथि गोनां मानसि जाग्रोनांगोन अब्लासो नोङो नोंथांनि गथ'खौ बानायनो थाखाय हागोन नाथाय दानि समखौ नायनानै आङो बे बाथ्राखौ बुंदों मानो जोङो एसेबां लोरबां गाज्रि खामानि मावनानै थाखा खामायनो एसेबां मटिभेसन जायो नोंथाङाथ' नोंथांनि गथ'फोरखौ बेबायदि जाजानो लुगैथारा आं मिन्थिगौ नोंथाङा नोंथांनि गथ'खौ माब्लाबाबो बेबायदि जाजानो लुगैया नोंथाङा नोंथांनि फंबायखौ नोंथांनि बिनानावखौ माब्लाबाबो बेबायदि जाजानो लुगैया आं बेखौ 110% मिन्थिगौ अब्ला मानोथो नोंथाङा नोंनो खुद गाज्रि खामानि मावनायाव गफबनानै दङ मानो नोंथांनि माइन्डखौ चेन्ज खालामग्रो अब्लासो नोंथांनि गथ'फोरखौ चेन्ज खालामनो हागोन लोगोफोर ना नोंथाङा सासे मोजां एग्जाम्पोल जाग्रोनो नांथारगोन You should to be a good example in a society समाजाव सासे मोजां एग्जाम्पोल नोंथाङा जाग्रो बेनि उनाव नायदो नोंथांनि गथ' गथायखौ नोंथाङा मोजाङै गथ'फोरनो टाइम होनांगोन गथ'फोरजों सावरायनो रोंनांगोन जोङो गोबांथार मोनथिनो थाखाय हायो गथ'खौ माब्रै जोङो दैदेननांगौ गथ'नि बबे टाइमा मा टाइम गथ'खौ बबे टाइमाव मा बाथ्रा बुंनांगौ बबे टाइमाव मा गाइड खालामनांगौ मा जाहोनांगौ मा लोंहोनांगौ मा होनांगौ बे गथ'आ मा नांगौ जोङो बुजिजोबनांगोन अब्लासो सासे मा जानो हागोन गुड पेरेन्ट जानो हागोन गुड मा होनना बुंगोन बेखौहाय इल्डार जानो हागोन आरोखि बेनो नोंथांमोनखौ आं खावलायो साफ्रोमखौबो खावलायदों नोंथाङा सासे मोजां एग्जाम्पोल जानानै देखायग्रोनो हाब्लासो नोंथाङा खुनु डाउट गैया आरोखि नोंथाङा गथ'खौ थिग खालामनो हागोन आरो अट'मेटिकलि थिग जागोन आरोखि अके आङो बेखौनो नोंथांमोननो बयखौबो खावलायदोंमोन लोगोफोर थेंक इउ स' माच जुदि बे भिडिअ'आ नोंथांखौ मोनसे मोजां गाहाम बाथ्राखौ सोना होनो हादोंब्ला अन्नानै लाइक खालामनो जरुर दाबाव आरोखि थेंक इउ स' माच